इभिनिं लोगोफोर दिनै बेलासिनि सम जालायबाय फार्माव फैलायबाय आरोना दाउ फिसाफोरखौ नायनो मारै दं मारै गैया बिराद गरम होदों जोंनिखै नोंसिनिखै माबायदि लोगोफोर गरमा कमेन्ट लिरना खोन्थाहरलाय जोंनिखै थानो हालाय गरम जादों नै दाउ फिसाफ्रा उन्दुजोबनानै दं जमा जमानो आदारखौनो जायाखै गरमजोंनो बेफोरबायदि गरमाव बिदि जमा जमा थायो थानो हालाया गरमफ्रानो नोंसोरनिखै माबायदि लोगोफोर खोन्थाहर कमेन्टफोराव लिरनानै गरमफ्रा बोरै अखाफोर हादोंना हायाखै खोथियाफोर फोदोंना फोआखै नै गरमाव जाथारला दाउ फिसाफ्रा हां थोनो थोनो जादों बिदियावनो बांसिन थैयो आरोना दाउफ्रा गरमजों माबायदि हां गोलाव गोलाव लादों नै जुम खालामना खोन्थाबाय आं भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामलाबायना हो लोगोफोर नै जमा जमा थादों नैयाव लांदां दाउआनो गैया ओइखिसो दंहैजोबो ओइ दाउआ जमा जमा जेरै थायो बेखौनो जमा जमा थाखायो दाउआ गैयानो बेयाव ओरैसो दं दैबो गैला दैयाबो नै गैला रानजोब्बाय दै होनांसिगोन आदाराबो गैला नै आदारबो होनांसिगोन नै हां गोलाव गोलाव बोदों गरमानो अयथासारथार नै गयबारि खाथियाव फारामा जोंना गोदानसो दासो फार्स्ट हगारदों दाउखौ फार्स्ट हगारनायावनो सान्दुंसो सान्दुं लोगो मोनबाय माथो मारै जाबावगोनथाय इसोरासो मिन्थिसिगौ दे होमबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामलाबायना होदो शेयार खालामलाबायना हरदो भिडिअफोरखौ बिदिनो आरोना बयलारनि बागैसो आं दामानि भिडिअ लाबोबाय थागोन मा होयो मा होआ बेफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो सोरबाफोर नोंथांमोना फिसिनो गोसो जादोंबा कमेन्टआव बुंहर फोरोंहरगोन आं बाय बाय